कलेजाव थांनायालाय हारसिंनो उसुगुदु जाफैगासिनोलाय मा खोथा दिनैलाय बाजैना दिनै आं जय फैखौ मानो होनबा आं नोंनाव मोनसे खोथा सोंग्रोनि बाजै सों बेनिफ्रायो आंखौबो दानिया समायना नुयो नामालै औ सिख्ला देरबाय नालाय समायना नुबायथारो नोंखौ दिनै कलेजावहाय सासे सेंग्रा आंखौ प्रप'ज खालामदों बाजै ओमफ्राय सेंग्रायालाय माबायसा सेंग्रायाना औ सेंग्रायालाय जोबोद समायनामोन आरोना ओमफ्राय नों फसायासै फाग्लि आंबो फसायदोंमोन एसे खामासै नोङो एक्सेप्ट खालामासै आङो नाथाय एक्सेप्ट खालामदिया लाजिनानै बाजै थारैनो आंबो समायना जामारबाय खोमा ना ओंखायनो आंखौ बिदि प्रप'ज खालामलायनो रोंबाय सेंग्राफोरा समायना जाबायथारो सिख्ला देरबाय नालाय देलायनो रोंबालाय गासैखौबो समायना नुखायो दा ओमफ्राय नोंहाबो देलायना थांनो हाया सेंग्राफोरा नायनाय बायदि बाजै आंखौ गाबोननिफ्राय देलायहोदो नोङो साफानो सेंग्राफोरा नायनाय बायदि जागोन दे देलायहोगोन दे थां ड्रेसफोरा सोलायहैदो बेफोरबायदि कलेजनिफ्राय फैना ड्रेस गानस्लाया नामा अ बाजै बावदोसो आङो खुसिजोंनो ड्रेस गानस्लायनो रोंलायाखै गानस्लायनोसै बाजै ओंखाम खुरदैदो ओंखाम उखैसोबाय औ दे खुरनोसै आं फैद'